kakak tinta mau jarak presmit lain lah. Tini presmit kalian ini kesan karon, nias hari ni koktir pani khobono nogoi, belai no mana tan hai bono wana masih cah bong jaka, bono seleng maisa hai buka jaka. Tani bagai nias koktir pani news takok samit ni koktir sengkenaka, sini tabuk leader of opposition. বিরোধী দল নেতা তিনি অনিমেষ দেববর্মানো যেভাবে কক সাকা বিরোধী দলনি নেতা মানে ও বিজেপিনি বি টিম লোকনি বাগै রাজ্যনি বাগै রাজ্যনি লোকনি বাগै কোনো কক সালিয়া আইনো চুপ খালাই তংখा যেও কক সামানো जों बेलायनो श्रीलंका এবং বনো जब जदि कहनी मन कारण सोंनुगुई दंगो सिनि त्रिपुरा मथानि लीडर ऑफ ऑपोजिशन जेबाबे त्रिपुरा सारंनि बागै कक साइ दंगो जेबाबे त्रिपुरा सारंनि बागै सामुं ताङै दंगो आबो सुदा आं सिमिया सारा त्रिपुरानि सिनि बररं नुगुई दंगो थेबा समीर जेबाबे कक साका बिनो कंनो सों एकदम जाजागिया कलाई थाङा सोंनुगुई दंगो दिनै सिनि दफानि बागै त्रिपुरा मथा फायै जेबाबे सिनि लीडर ऑफ ऑपोजिशन सामुं ताङै दंगो त्रिपुरा मथार जेबाबे सामुं ताङै दंगो त्रिपुरा सारंनि बागै तामोनो समीर बाबू ताकक समीर तामोनो जाजायांगै जे तिनि सिनि लीडर ऑफ ऑपोजिशन नि बिरोधे कक साना नांखा आबो बेलाय नवा नवा सिसे कलायखा तिनि जों थानै 14 तारिख रग 14 तारिख कैसे खुमुलंगो बिराद जनसभा खायगा कतर मा पान्डा खायगा लोकतम पान्डा सिनि मेघालयनि आरो मुख्यमंत्री भाई सकपायखा मुख्यमंत्री तुई जेबाबे दफानि बागै सामुं कक सारिका आबो कि त्रिपुरा सारंनि बागै सिनि दफानि बागै सामुं तांबाय आदिबा अबनो सानानि मुचंगो सिनि जारा मीडिया ताखक जोंनो जे बरक केके सामुं ताङै दंगो बिनि बिरुद्ध से बर कक साइ दं अंकाय सिनि दफाराव बाहायखाय जों थानचाङै माननाय जों नुङै दङ सिनि दफारावनो थानचाङै बुइनि दफानि यादनि यगनानि बागै दिनै सामुं ताङै दङ दफानसे जे सामुं तां दंनायरावनो अल मीडिया रक जाजायांगै गन बिरुद्ध कक साइ दङ आ बाहायखाय चालायनायबा आबो तेबो अराय पराय नांनान कक जों नुगो राज्यआव जखन विधानसभा इलेक्शन नंगो आफरुन चिमिनो विरोधी दल नेता आचाई फायो थिया बारो विरोधी दल नेता रक जातनि बागै सिन दफानि बागै कक थाइसे सालांनाय गरै बाहायगे तिनि बरक साय हेंका तिनि विधानसभाव जे रगो कासालायै अनेक दफानि बागै कक सालायका रोमान हरमनि बागै कक सालायका तिनि राज जागा लामा खालाय जायगा लामा खालायनानि बागै कक साका अब कि बिटि मंगै थाका अमो तो बिटि नि कोनो कक गया तिनि दुर्गा पूजा पुरु गाना रगो सोंनुगुई दंगो जेमन रिसिप्ट सादा कालेक्शन खालायमानि सिनि लीडर ऑफ ऑपोजिशन साख्लाय दंगो मुख्यमंत्री नो तिनि दुर्गा पूजा पुरु जे जुरुबाबे कालेक्शन खालायमानि आबो बन्द मा खालायनाय जे रिना मुसुंनाय 10 ता 20 ता बरैसि बरक जादा खायनानि हेबा सोंनुखा पूजावा तेमन अकक सामने लगे लगिनो दुर्गा पूजा पुरु जादा आसे जुलुम के खायमान नुगले बले कोनो जागा ओके लीडर सिनि विरोधी दल नि नेतानि सामुं यादिबाबो आबो विरोधी दल नेतानि सामुं नबले जत दफानि बागैनो बकक साइ दंगो अब कि तामो वान सुगै तिनि समीर ताखक समीर जों अकंनो साका बेलाय वान मासिसे क्लाइखा बरक दफानो सकांनो नायमा कक सिक्लाय दं बनो आं बनो बिनि न्यूज रावनो पराय नुगो आचम तामजानि बेनि बखरगो कावै बुबाग्रानि विरोधी रगो कक सावो त्रिपुरा मथानि विरोधी रगो कक सावो बनो आं सानानि मुचंगो ताखक समीनो सानानि मुचंगो ताखक नों जारनि विरोधी कक तासारि सय ककनो सारि दफानि विरोधी कक तासारि नों बाहायके बिटिम सामुं खालायगोन नङाबो जोंनो फुनुगिरिदि बिटिमनि सामुं बिटिम बातामो उ बीजेपी नि उक्लग तंगै बीजेपी न सुंचावै सामुं खाय तंनाय बरनो से बिटिम हिनामने
bo jaga nung nukhaba bitim ngani bitimni samung aboni bagin tini nungoi o jaga press meet khaina nango tabo tongo 30 तारिख लोगो 30 तारिख जों सारा त्रिपुरायाव कायसा बन खालायका साननि बागै दफानि बागै त्रिपुरासा थांजानानि बागै बन मादा कखा तामनि बागै बन मादा क अ बननि बिसिंतै दिल्लीयाव कक खोनानानि बागै बन मादा क बुंला हा गाव बाहायखाय बिटिनि सामुं ओंखा अबतो बिटिनि सामुंया बिटिनि सामुं का बा जेमन बीजेपी नि उक्ल थांगे जे सामुं थांनाय अबसि बिटि मुंनाबले ताखौ नों बुजिनाय दि नों हयतो आनि से सिक्कित ngै मानो जों एलाकानि बरक ngै निनो कौनो बेलाय खोनो साजागलिया अति कौरनो कायसा लिडार बिरोधी दल नेता व मुख्यमंत्री नि पावर तंगै तंग बिनि सागो केबो नों बिनि बिरोधी तिनि कक साबि सु आं सानानि मो जों नक मीडिया रंनो जों प्राय नुगो त्रिपुरा नेता नेत्री रंगाय थांथाङै बुखक थापावै चाकताङै प्रश्न खालायमानि केबो मुख्यमंत्री न थाइसा नों कक बिन बनो कक दे संका अति सामताम खाजेया हाय खाजेया र आं आनि मकल कलाया पताखौ समी त्रिपुरा नि बिरोधी के नों सानान बहुत मानो आतम त्रिपुरा तांगे मो जलि जागनिन बखरगो फाय आबो आं सिया आबो नों सिसिउ ताखौ आबो आं सानान मुचंगो नों जे बिटिम हिमानि आबो न सों बेलाय खेनो दुख नागा सों आबो त्रिपुरा मथा और राज्यव बुबाग्रानि नेतृत्वे त्रिपुरा राज्यव कोनो दल फानो तिनि बिरोधी दलनि नेता अंगै मायाखौ तिनि बुबाग्रा फाइमानि यागुलो बुबाग्रानि न हामजागै जे ग्रेटर त्रिपुराले न हामजागै सिनि ताखुक जं जत सिनि दफाराव बोटब बोदिवै तिनि बुबाग्रानि दल बिरोधी दल नेता सनामका नङाबो साजे यादिबा ओ बेलायखे काहां कगले तामनो नङाबो उल्टा पुल्टा बिटिम सिटिम लो ओ कंग्रोबा साइतं हाबा जोंहासुनो बिटिम ना नांगिया ताबुक बो बीजेपी दल त्रिपुरा मथानो ताम हनेमनो सोंबाय मिलि फायदे नरनो मुख्यमंत्री न मंत्री संत्री नाय हिंस ताबो साइतंले फियाबा संगत मक्सिनि दल अबुबाग्रानि नेतृत्वे सेनि त्रिपुरा मथा दल मंत्री संत्री न हामजाया मंत्री संत्री न हामजाया दफानो हामजागो दफानि सामुं तांनानि बागैसि तिनि अ याकलि बारगै थानसा आंलाय दंले नङारो अरै परै खायनान तानायनि ताखौ समीर नों नुगै दंनामले तामु सामुं ताङै दं आमोनो बेलाय न वाना मासि चक्लायो सिनि मीडिया पर्सन ताखुक जोनो जागा हायरक बोल मानि नि नाम जाया त्रिपुरा सानि कक न मासानाय तिनि बरो तुयाको फुंजाक बस्ता मानथा औ बस साइतंले हा बनो उपयुक्त शास्ति मारिनाय जे बरक बनो बोथारै बस्तावा दावै तुया खिगलायखा बनो दाबि खायतंले सिनि बिरोधी दलनि नेता आ बरो रनो कठोर रम्बई चिन्हित खायै बनो मारामनाय रम्बई शास्ति मा खायले तेताम साया तंखाबा दखानि बागै जारनि बागै दिनै जागा तैमा नों यांलाय दं बररक आ जागाबो तैमा रेनाय हनै अफिसर रगो थाङै सालाय दङ बो जागाबो नों बा बिटि मुं जाखा आंनो दालाय नवा सिसा खालाय जाखा विधानसभा रगो कक साया हिमानबो दालाय नवा जाखा आबो नों सिमिया जे नाय तंनाय ताखुकते बुखुक जं बरनो विधानसभा बाहिके कक सालायगा सिनि लिडारक दफानि बागै बाहिके कक सालायगा आबो नुगै तंले आबो नुगै तंगो जत्त बरनो नुगै तंगो तिनि बसुक कक सालायगा विधानसभा हल तिनि कक सामंसे विधानसभा नि पर्यंत बिसिनि नगनि बिसिनि पर्यंत कारि रह जाकाबले हा कारि हजे दिबा बाहिके कक सालायगा नि दफानि
kok sawi ni tini ngok bisin kani hona kana bele 1-2 minit ni bagi phano bahai kai kok saya ka ba bahai kai do phani kok saya samung tangya birodi dol ni samung tangya he thaka ba ang thanai 2018 ni birodi dol netan kongno sanani mutungo Vidhan Sabha pray na ang bini kok rono nai nayo barwo birodi kok thaisa samase nugya tamnuk apor mukhyamantri tongkan biplab kumar dev mukhyamantri tongpro motam sabha bono phusi phurung bino kok babo bono ngo khaima kok ya bono phurungui tangma kok se sab bono phurungma kok se sab apro jenungna no saiman le takuk samin nga apro kai tangai o manik sarkar ni birode kok thaya saimalia ini sini dol sini bukung bararok birode dol na tang thakai ning tinoro kok saima ka ba ha amara sayable takuk aterok jarnot jipon phano jefrupano jarnot tola khiklaina tanai boini do phani boro rokhai saya kok saibo nora kok khaya salia saya kok sabo benar thai kok khaya sungiliya bangla man nable ne kok boro bai saime ba bangla bai sungita ya kok boro bai sungdi kok boro bai sungi man le nubul prai no sini netaro no hangkai microphone chok tagai kok sanglai wanjei sung bon khlai pro tam monte susanto chaudhary bo sawo dedi sirido simichi bon yang kono prabhav khlaili yang sai diba boi joto jaga se nugui tong dormo nogorogo ni ne bombo jana champong nogorogo joto se dogan phat bondo ha tangai nanga purkai susanto chaudhary no nini o elaka bo sar ni no elaka bo dogan phat bondo no tongle ni singmana kok le bokok sungmanan tongmane aprobo kyaro ka kok sungi me bro bawa ngi thung oro khaitam no jole jage bin bokhrogo bom tum lelang jage ba kok saka ang belai nawa nonawa na jakat takuk sumi kabang ma kok tong sana ningkai Resmit kainani na oh bitim man no tuina beserbag sung manung khanarong no bitini samung to sung sini birodi dol ni neta ni sago nugya kho je samung tang tongmani jotto no dofani bagai bororong ni bagai samung tangai tongmle obo birodi dol neta rok ni samung yable abo dagi khaima to birodi dol ni neta ni bitini samung yable bitim hingge ba samung tangjaya chu phet dagi khaya समर्थन खाई तमा कक सिब्लाबो न सि बितिम हिमले tin bahai ke bitim thaba sara tirbawo buriwoi bo jagawa tamo samung tangjaya boro lama koroi boro current koroi boro tuima nungya buriwoi tini सरकारनि थाने दाबि खालाय दंमोन bahai ke bitim aku abono tam sanani oboni magino nong no maring hatini dukho nango bahai ke bitim khasini tiba mothani dol bon tini bire dol ta bitim kha babu bagra bitim ngi thaka obasi kok le abono takok chong taitam sanai okia sabino ani kok sama thaka kagan